हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जोंहा बावैसो आब' मिथिया मोनसे पस्ट होदों जे बावहाय हाबा जाखांनानै दुखु नुनो मोन्दों बिथांजोखौ बेनो आंनि साननायाथ' माने हाबा जाखांनानै खुसिसो नुजानो लुबैयो जोङो आरो रायजो राजायानो थुखो हरनाय नालाय सोरबा सेलिब्रिटिबाबो सोरबा इउटुबारबाबो सोरबा सिनायजानाय मानसिफोर जायफ्रा नुसारजानाय बैफोरखौहाय ओंखायनो रायजो राजाया गोबांथार आपडेट्सफोरखौ सोरबा मिथिनो लुबैयो माब्रै जामारखो माखो थ' लाइफआव बयहाबो मोनफा मोनफा गोरोन्थिफोर थायो गोरोन्थिबो जायो नाथाय गोरोन्थिखौ मिथिखानानै गोरोन्थिजों थांबाय थाबा जों जाया बै गोरोन्थिखौहाय बोरै सुद्रायफिननो हागोन नैबेसो जोंनि मानसिफोरनि मावनांगौ हाबा होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो आं मिथिया बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा होनो हागोन बर'नि फिसा होननानै मानो होनब्ला गोरोन्थिखौ नुनानै आरो गोरोन्थियावनो हाबबाय थायोब्लासो बे जोंनि सुख'हायै भुल जायो गोरोन्थिखौ रावबो मावफेरै गैयै बा आं गाइखेरजों दुगैनाय बायदि मानसिथ' रावबो थाखाया आंहाबो जायाथ' बुहुद जायो ओमफ्राय बेनो दा हाबानि उनावबो माने दुखु जादों आब'आ माने एसे डाउट मोनो आरो गोरोन्थिबाबो आंनि खाफालखौ आंनो माबानानै लानानै बिदि बायदिसिना बुंनायखौहाय बोरैबा सानोबा बोरैबा सिङाव माबाफोर गोथौ खोथा हाबनानै दं नामा सोरजोंबा टर्चार खालामजानाय ओरैबायदि बेफोरबायदि नुहुरो आरोना जों जेबो बुंनो साना दा लास्टलि बेखौनो बुङो जे हेपि मेरिड लाइफ हाबा जाबाय जेथिया संसारावथ' हाखौबाबाय जेथिया दुखु खस्थ'आथ' जालांनांखायो बयबो मिथिगौ थ' बेनो आरोना गोबांथार पस्टफोर नुबाय दा दिनैनि दिनाव माखासे मानिखौ पस्ट होनांलानाबो मिथिया दा बेनो ओमफ्रायहाय माखासे दुखु फोरमायदों दा रायजोआ मिथिनो लुबैनायलाय जोंबो गोबांथार आपडेट्सफोर लाबोबाय दा आपडेट्सआ बेनोमोन माब्रै जामारखो माब्रै माखो गोबाङा सोङो नालाय थ' बेफ्राव जोंबो एसे ससियेल मिडिया क्रिएटर बा इनफ्लुयेन्सार मालाबा बुंनांगौबो जायो थ' गाज्रि वेजों जों लायाखै गोबाङानो आं सानो जायफ्रा लाबोदों थ' बे आरोना कमेन्ट लिरग्रायाथ' थाखागोन ससियेल मिडियायाव फैबाय जेथिया सहायनो हानांगोन आंथ' बेखौनो सानो जे जोंखौबो बिराद गाज्रि लिरग्रा थायो जुदि बेखौ सहायनो हायाब्ला जोङो ससियेल मिडियायाव फैनानै माथो ससियेल मिडियाल' नङा किसुमाना नोंनि मोजांखौबो नायनो हाया नोंनि जौगानायखौबो नायनो हाया जोंनि ससाइटियावनो बिदिनो ना जेरै खांख्राइ दोननाय बाल्थिङाव जमाय मासेया दावखो नागिरबा मासेया खेबथाग्रा बेफोरबायदि थ' गोबांथार खोथा थायो गोबां खोथा बुंबाय बेखिनियानो आरोना आपडेट्सआ दोनथ'बाय आरो बै आंनि मोनसे मेन चेनेलावहाय जोंहा बर'नि मुंदांखा एक्टर आदा मामोनलाय आदा सुकबिरमोनजों मोनसे ग्रान्ड अपेनिं मोनसे हटेलनि भिडिअ फैनो थागासिनो दं फल' खालामनो हागोन खुलुमबाय रायजोफोराथ' दा माने गोबां आंनि पस्ट नुबाय थादों जानो हागौ इउटुबफोराव फेसबुकफोराव बिनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो स' प्लिज आंनि पस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द' खालामथ'दो अननानैहाय आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा बेफोरखौहाय ओंखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन औ जों दिनै 2 बोसोर बारबायानोमोन रिलेसनशिपआ आरो बाट हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननायालाय मोन्दोंमोन मोनाखै नङा बुहुत मोन्दोंमोन खिन्थु माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय औ आं मैया हाबा जाबाय ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पस्ट होनायखौ बन्द' खालामथ'दो आं दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला जेनेबा आं रावखौबो जेबो बुंनो साना खालि